हेल' एभ्रिवान, नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिसनाव बयखौबो बरायहरबाय। नै गाइस लोगोफोर, जोङो एडभान्स बैसागुनि एसे खाना जानो नागिरदों आरो ना गाइस लोगोफोर। नै पिकनिक, नै बेदर रानगासिनो दं, ब्रयलार बेदर। ओंखामखौ गावबा गाव खुरना लानांगौ आरो जायो लाव लाव सावलावबाबो। बेदरखौ होजोब्बाय नालाय लाव लाव सावलाव नुखासिगोन। बेदरा बारा गैया, आराय केजिल', आराय दैमा जिङाव लायबावसो आरो पिकनिक जानाय जायगायाबो जोंना। ओमफ्राय बेजों लोगोसे जों बै रेल लाइनावबो खामानि मावदों आरो गाइस लोगोफोर। ओमफ्राय दा ओरै बे फाजिनो जोङो पिकनिक जाबाय आरो गाइस लोगोफोर। ओंखाम सांखाम लाबोखायासै, ओमफ्राय बेयाव संना जाफैबाय आरो जोङो एडभान्स बैसागुनि। हा मा सोआखै सोआखै, एसे दंखायो आंना लोंनो। मायो र' गाइस लोगोफोर, जानायखौ एसे आख्रामन खालामग्रोनोसै। आख्रामन लागाव माथो जाजोब्बाय मानसिफ्रालाय। बा राखेबा देन्जार जादोंथ' बैसागुनि एडभान्स बैसागुनि। लोंग्राबो गैया जाबायब्रा, लोंग्रा थाबा एसे साबसिन जायोमोन।